एनके हारिमु आफाद आरो लावखाथा ददेरे हारिमु आफादनि बानजायनायाव चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव बारदै सिख्ला मोसानाय मावबादा खुंफुंदों। थांनाय 4 आगस्टनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव एनके हारिमु आफाद आरो लावखाथा ददेरे हारिमु आफादनि बानजायनायाव बारदै सिख्ला मोसानाय मावबादा खुंफुंजादोंमोन। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बारदै सिख्ला मोसानाय मावबादाया दिनै जोबनानै थाङो आरो जोबथा मावबादानि हाबाफारिखौ बाहागो लानानै बेखेवनानै होफैयो बर'नि मुंदांखा फावगिरि मेन्देला ब्रह्म बिथाङा। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बारदै सिख्ला मोसानाय मावबादायाव गासै सा 300निबो बांसिन लाइमोनफोरा बाहागो लानायखौ फोरमायो बानजाय आफादा। लोगोसे गासै मोसाखावरि बिथांमोननो फोरमान बिलाइ होनायखौबो नुनो मोनो। बारदै सिख्ला मोसानाय मावबादायाव फोरोंगिरि महरै बाहागो लाफैनानै फोरोंफैदोंमोन अस्ताद धीरेन रामसियारि बिथाङा आरो बेबायदि मोसानाय मावबादायाव फोरोंगिरि महरै फोरोंफैनो मोननायखौ गोजोननाय फोरमायदों बिथाङा। जानाय नङा जोंनि सरकाराबो जोंनि बर'नि गिबियावनो समायना रमायना बारदै बड'लेण्ड बुब्लिनिसिम वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय हारिमु आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। गासैबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोङो दिनैनि जों बारदै सिख्ला मावबादा खुंनाय जों बारदै सिख्ला मावबादाखौ थांनाय जोङो 4 आगस्टनिफ्राय दिनै 7 आगस्टसिम जों सानब्रैनि हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन। जों बे बारदै सिख्ला मावबादाखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों गासैबो बर' आइजो बा बर' सिख्लाफोरा जे बारदै सिख्लाखौ मोसानो रोंथारनो नांगौ। बेनि थांखि बायदियै जोङो बे सानब्रैनि हाबाफारिजों मावबादाखौ लानाय जादों। बे हिसाबै जोंनि गेजेराव जोंनि मावबादा खुंनायाव माखासे बर' सिख्ला बर' आइजोफोरा जोंनिसिम जोंनि मावबादायाव बाहागो लाफैदों। गासै 300निबो बारा मोसाखावरिफोरा जोंनि बे मावबादायाव बाहागो लाफैदों। बेनि थाखाय गासैबो मोसाखावरिफोरनिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरगोन, जाहाथे गासैबो मोसाखावरिफोरा जे गोसो गुदुं जानानै जोंनि बे मावबादायाव बाहागो लाफैदों बेनि थाखाय साबायखर बावहरदों। दा बे मावबादायावनो जोंजों फोरोंगिरि हिसाबै जोंनि हांख्रायनाय बायदि नुजाथिफैदों अस्ताद धीरेन रामसियारि सारखौबो जोंनि हांख्रायनाय बायदियै बे सानब्रैनि हाबाफारियाव फैनानै जोंनि गासैबो मोसाखावरि बिथांमोनखौ फोरोंथाय होफैनायनि थाखाय सारखौ साबायखर बावदों। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि जे जोंनि मावबादा फोजोबनाय जे मावबादा क्लजिं सेरेमनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोङो जोंनिनो फेस्ला फावखुंगुर बिथां सार दैमासा ब्रह्म सार बिथांखौ जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै हांख्रायदों। बिथाङा जोंनि गेजेराव हांख्रायनाय हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै दिनैनि जा मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैदों। बिथांनि थाखाय जोंनि हांख्रायनाय बायदियै नुजाथिफैनायनि थाखाय गोबां साबायखर बावहरदों।